Today we are celebrating Foundation Day of the Bodoland University. So since last 15 years, this university is serving for the Bodoland region. We have 17 departments, and today we have resolved that we will have 38 departments in this Bodoland University so that the BTR people are served in better way. And we also remembered all our seniors who have been the foundation stone, who have founded this university. Because you see what happens, those founder members who have really worked hard, directly or indirectly, their contribution cannot be forgotten. People see only the outer structures. Say, for example, people see only the outer structure of the buildings. They don't bother about the foundation stone. The similar thing happens in so many units also. So, as Vice Chancellor, my duty was to bring all the senior persons together on the dais to respect them so that they can also see the tree which they have just grown, so how big that tree has become nowadays. So, on the other hand, we are celebrating National Science Day also to celebrate the Raman Gold Medal, Raman Nobel Prize. So C.V. Raman was given the Nobel Prize on this day. And to take care of Bodoland region, students, society, and to spread this science between the Bodo community, we have founded in Bodoland Science Congress Association. I repeat it again, Bodoland Science Congress Association. The role of this society, which will be having its headquarters in the Bodoland University itself, will be to disseminate, to spread the scientific utilities in the general life, in getting the jobs in different type of firms, companies or government jobs, and in building the nation as well. Without science, we cannot survive. This is time of science and technology, artificial intelligence, machine learning, for which this Bodoland University is committed. We are wholly committed to our society to uplift the society, and I'm sure that this university will progress within 2 3 years. We will have all the facilities of artificial intelligence and machine learning, etc. On Thank this you very much. auspicious occasion, the BTR chief has offered rupees Yes. 1 crore rupees for the And research BTR Chief studies. Shri Pramod Bodoji has been very kind enough to build this auditorium hall, which is basically witnessing the celebrations, and he has very kindly given 1 crore rupees to the Bodoland University for the development of different kind of activities in the university itself, and we are grateful to CEM Shri Pramod Bodoji for this purpose. Thank you very much. 30 years completed, but still not 16 years completed, but some departments still not introduced here. Yes, the thing is, we need to have more finance from the government of Assam. So accordingly, we have prepared the vision document, which we have also submitted to the Education Minister, sir, to BTR Chief also, and to government of Assam also. And we are sure that, and we hope that the new departments will come soon. And from the next session itself, we will have some self-finance courses like artificial intelligence, machine learning, and few other courses like law or forensic science or pharmaceutical science. So this we are planning. We will all will sit together and see what can be done in that. Thank you very much. Thank you. साइन्स डे आरो ग्रोब मिलायदों आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जोनोम सान फाउन्डेसन डे आरो बेजों लोगोसे थिग 28 फेब्रुवारिया नेशनेल साइन्स डेबो नेशनेल साइन्स डेआथ' मानि थाखाय फालिनाय जायो बेखौ बयबो मिथिखागौ सार सि.भि. रामान
जाय माने रामान इफेक्टखौ आबिष्कार खालामदोंमोन दिहुनदोंमोन बेनि नामावनो माने साइन्सखौ बोरै प्रमट खालामनो बिनि सायावनो माबा खालामनानै बेस खालामनानै बेखौ फालिनाय जादों आरो एखे टाइमावनो नैबे जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटि जोनोम सान एक्सुवेलि बियो आगोलाव जोंना बड'लेण्ड इउनिभारसिटिया केम्पास क'क्राझार केम्पास गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दारावसोमोन बे 1997आव केम्पास हिसाबै माने आसाम गभर्नमेन्टआ बेखौ जोंनो होदोंमोन आरो माने इउनिभारसिटि केम्पास हिसाबै बेयो फैयै फैनानै 2009 मायथाइयाव 2009आव क'क्राझार केम्पास आन्दार गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय आपग्रेडेड जानानै फुल फ्लेजेड इउनिभारसिटि जायो माबायाव 2009आव बे जाहैबाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव पास जानानै मोनसे एक महरै मोनसे नटिफिकेसन गेजेट नटिफिकेसन ओंखारनायनि उनाव फुल फ्लेजेड इउनिभारसिटिखौ जों मोननो हायो दा 16 बोसोर जाना थांबाय दिनैसिमाव 2009निफ्राय दिनैसिमाव 16 बोसोर जाना थांबाय खिन्थु आगोलनि समफोराव जोङो फाउन्डेसन डे माने गायसननाय दिनखौ जों फालिबोनाय जायाखैमोन दा जाय हक बेफोर मा खारनाव फालिबोनाय जायाखै बेखौ जों बुंनो थांला जायखौ जों नैबे फार्स्ट टाइम जोङो फाउन्डेसन डेखौ फालिनाय जादों दिनैनि नैबे दिनाव बे फाउन्डेसन डे फालिनायनि माबायाव लानानै जोङो जोंनिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ जों लेंहरनानै चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदों बेखौ मोजाङै मोजां फालिनो थाखाय आरो बेजों लोगोसे जोंनि इउनिभारसिटिया केम्पास हिसाबै थानाय समाव जाय बिथांमोना सिनियर माखासे लिडारफोर जोंनिनो जायगानिनो जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी आगोलनि एमपि पार्लियामेन्टनि लकसभानि आरो बिदिनो मंगल सिं हाज'वारि पद्मश्री एवार्डी आरो बिथांमोना एक्टिभलि बै समाव केम्पास थानाय समनिफ्रायनो बिसोर ओरैबायदि नांथाबनानै मावबोदोंमोन बेखौ नैबे दिनै जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोनसे फुल फ्लेजेड महर मोन्दों बे महर मोननायनि आन्दोआव बिसोरनो मावनानै बेखौ गोबां नांथाबनायनि गेजेरजों मावनायनि गेजेरजों नैबेसिम दिनैनि नैबे थासारियाव नैबे स्टेजाव जों मोनफैनो हादों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ फुल फ्लेजेड महरै दा बेनो आरो जोंहा आगोलथाराव दङमोन मोनब्रै ना मोनबाल'मोन डिपार्टमेन्टआ केम्पास थानाय समाव बेनि उनाव फैयै 10थायाव फैदों बे 10था डिपार्टमेन्टस ओमफ्राय दा नैबे माबायाव 17था जाफैबाय आरो फुल फ्लेजेड इउनिभारसिटि मोनखांनायनि परै 17था डिपार्टमेन्टस जोंहा दा जोंनाव दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव जिहेतु दिनै बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जौगाथायनि थाखाय 1 कौटि रां अनसुंथाइ फोसावलांबाय बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बेथ' बिराद मोजां खोथा आरो सारा बेल' नङा आगोलनिफ्रायनो मोनसे नङा मोनसे होबोगासिनो दङ माखासे बिल्डिंफोरनि एकाडेमिक बिल्डिंस ओमफ्राय सिंनि लामा फोसाबनाय आरो बे रिसेन्टलि नैबे जेखौ जों अडिट'रियाम हिसाबै मोननो हादों बेबो बिटिआरनिफ्रायनो हरनाय माबाजों खालामनो हादों जोङो मोननो हादों आरो बे दिनैनि दाखालि जोंहा मोनसे माबा दिन जाबावदोंमोन बे जाहैबाय नैबे अडिट'रियाम इन'ग्रेसनजों लोगोसे कनभकेसन बे समावबो बियो सारा जों मोनसे एनाउन्स खालामना गालांदों बे जाहैबाय 300 केपासिटिनि मोनसे कनफारेन्स हलबो बानायनायनि खोथा होदों आरोबाव दिनै 1 crore मोनसे ग्रेन्टसिन एइड हिसाबै इउनिभारसिटिनो हरनो नागिरदों दा जों बेखौ बोरै मबे माबाजों जों इउटिलाइज खालामगोन मा खालामनानै मा खामानियाव जों बाहायगोन बेखौ जोङो जयैनो डिसकास खालामनायनि गेजेरजों जों बेखौ प्रपार इउटिलाइजेसननि थाखाय जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों माबा खालामगोन आरो इमप्लिमेन्ट खालामगोन बे जिनिसखौ स्किमखौ जों हरिबार माने जि स्किमखौ जों लागोन बेखौ रायलायनायनि गेजेरजों मोजाङै डिसकासननि गेजेरजों जों इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बेखौ 1 कौटि रांखौ